जोबोद गोजोननाय मोनदों बेंटलाव फैदों आङो दिनै नैबे दालुक इउनिसेक्स साल' एन्ड एकाडेमि जोंहा बिथां सोमखोर बसुमतारीनि जि इनिशियेटिभ बिथाङा बयनिबो थाखाय मोनसे एकाडेमि खुलिनानै होदों जोङो पार्लारखौ जेरावबो नुनो मोनो साल'खौ जेरावबो नुनो मोनो नाथाय बेबायदि एसे गामि ओनसोलाव बेबायदि एकाडेमि मोनसे खुलिनानै गासैबो जाय गोसो बिथांमोना गोसो गुदुङै बे कर्सखौ लानो गोसो बा सोलोंनो लुगैनानै दङ बिथांमोना गोबां गोजान गोजान जायगायाव थांनानै बे कर्सखौ लाहैनो गोनां जायो नाथाय बे गावनि जायगायावनो सोमखोर बिथाङा दिनै गावबा गावनि जायगायावनो थानानै मोजां मोनसे सोलोंथाइ पार्लारनि बा मेकआपनि जिथु एकाडेमि दिनै खुलिनानै होदों बिथाङा जोबोद मोजां इनिशियेटिभ मोनसे लादों आरो गोबाङानो एसे हेल्प जागोन बेजों मानो होनोबा दा बेबायदि गोजानाव थांलायनांला खाथियावनो दं जेला खाथियावनो फैनानै बे इनस्टिटिउटआव फैनानै एनरल खालामफैनो हागोन आरो कर्स लानो हागोन बिनि अनगायैबो बेवहाय मोनसे मोजां फेसिलिटिनि इउनिसेक्स सेलन मोनसे बानायदों बेवहायबो फैनानै दानिया बयबो जोङो साखोन सिखोन थानो मोजां मोनो समायना नुजानो लुगैयो आरो बे सुबिदाखौबो सोमखोर बिथाङा बेवहाय खालामनानै होदों जोंहा बिनि एड्रेसानो जाहैबाय फरेस्ट गेटनि एकदम साखाथियावनो नैबे फरेस्ट अफिस बेंटल फरेस्ट अफिसनि साखाथियावनो इजिथार एड्रेसाबो बेबायदि सिंद्रायाव नङा बे बाजारनि गेजेरावनो आरो दासिम जोंनि समाजनि जोंनि बर' हारिनि माखासे समाजनि बिथांमोना इउनिसेक्स पार्लार होनोबा माखासे गाज्रि मोनसे सोमोन्दो दं होननानै सानो बेफोरनि सोमोन्दै मा बुंगोन जों ससाइटियालाय मा खालि इउनिसेक्स साल' बा पार्लार होननानैल' नङा गुबुन फिल्डआवबो एसे गाज्रि नोजोरजों नायो खिन्थु बे गावबा गावनिसो साननाय गावबा गावनि पार्सपेक्टिभ बेबायदि नङा बिथाङा मोनसे मोजां कनसेप्ट लानानै फैदों जोंनि गामियावबो मोनसे बुस्थु इन्ट्रडिउस खालामफैदों बेखौ बिथांखौ जों सापर्ट होनांगौ आरो बेबायदि नङा जे माबा मोनसे बेयावहाय पार्लार खुलिदों इउनिसेक्स साल' बेबायदि माबा मोनसे गाज्रि आखु बा गाज्रि खामानि मावगोन बेबायदि नङा नोंथांमोना बयबो बेवहाय फैनो हागोन अपेन फर अल फैनानै गावबा गावनि सार्भिसखौ लानो हागोन बिथांमोनहा बेबायदि नेगेटिभ पजिटिभा जेरावबो थायो जि फिल्डआवबो खिन्थु बेखौ नेगेटिभ अलवेज नेगेटिभ लानाङा आरो आंनिबा सासे मेकआप आर्टिस्टआ गावनि जिउखौ माबोरै दाना लानो हायो दानियाथ' फिल्डआ जोबोद गिदिर आरो गोदो जों बांद्राय बिदि जोंखौ मेकआप बा माबा मोनसे जोंनि लाइफ स्टाइलखौ लानानै जों बांद्राय गोसो होआमोन नाथाय जों बयबो दानिया बिराद मोजाङै थानो लुगैयो समायना नुजानो लुगैयो दानिया बे फिल्डआ बिराद गिदिर आरो जों गावनो रियेलाइज खालामो जेब्ला जोङो वेडिं सिजन जेब्ला जोङो पार्टियाव थांनो बा अबावबा थांनो अब्ला जोङो मालाबा मेकआप आर्टिस्ट नागिरनानै मोना बे बिथिङाव आं होननो नागिरो जे मेकआप आर्टिस्टआव दानिया जोबोद मोजां जोंहा प्रफेसनेलि जों बेखौ लानो हायो जेबो बेबायदि मेकआप आर्टिस्ट जानानै जों जानो हाया बेबायदि खोथा गैया लाइमोनफोरखौ मा खावलायगोन दा बेवहाय बे एकाडेमियाव जइन लानानै सोलोंनो बेनो बिथाङा गावबो सासे हेयारड्रेसार आरो बिथाङा गोजान जायगानिफ्राय सोलोंनानै फैनाय थानानै फैनाय बिथाङा बाहेरायाव माबायदि जायो बेखौ नुनो मोनदों आरो बिथाङा लुगैदों जे गावनि जि नलेज दङ बे नलेजखौ गावनिनो जायगानि सुबुंफोराबो मिथिथोबा माबायदि जायो आरो बेजोंनो बिथांमोनहा जाहाथे एसे गावनि आथिङाव गसंनो हानायनि मोनसे लामा मोन्थों होननानै बेखौ नाजागासिनो बे सोमखोर बसुमतारीनि बिराद मोजां मोनसे नाजानाय आरो आं बेनिखायनो बिथांनि नैबे दा लुक इउनिसेक्स साल'आ एकाडेमिया मोजाङै मोजां सोलिलांथों होननानै आं बिथांखौ हामबाय जासिबाय थेंक